खुलुमबाय बड'लेण्ड साप्डेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बाक्सा जिल्लानि सासे बर' आइजोआ बयनिख्रुइबो साबसिन जि दाग्रा बान्था देरहादों। हेन्डलुम टेक्सटाइल्स SOPD 2023 बिथांखिनि जोहै सरकारनि दानाय लुनायनि बेसाद। सासे बर' आइजोआ सरकारि बिथांखिनि जोहै गावनि आथिङाव गसंथानो हादों। बाक्सा जिल्ला उथियागुरिनि सतीश गयारीनि बिसि मीन गयारीया बयनिख्रुइबो साबसिन जि दाग्रा बान्था देरहादों। मीन गयारीया हेन्डलुम टेक्सटाइलनि जर'खा बिथांखिनि गेजेरजों नखर सालायनायनि खाबु। मख'नो गोनांदि मीन गयारीया उन्दैनिफ्रायनो जि दानो मोजां मोनोमोन। मीन गयारीया हेन्डलुम टेक्सटाइलनिफ्राय गंसे ताঁतसालजों लोगोसे गासै जि दानायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोर मोनदोंमोन आरो सानफ्रोमबो दख'ना, आर'नाइ, गामसा बायदि गावनि न'आवनो दानानै हेन्डलुम टेक्सटाइलाव जमा होनानै मोननाय रांजोंनो नखर सालायगासिनोमोन। मीन गयारीया गोलाव 14 बोसोर जि दानानै रावनिबो हेफाजाब मोननो हायाखैमोन। मीन गयारीया नाथाय बेबाराव बयनिख्रुइबो साबसिन जि दाग्रा बान्था देरहानो हादों। मीन गयारीया मोनसे गोमोथाव रादाब। गहपुर हालामाव नखरसेनिफ्राय सानै बिजावजालिया गुबुन हारिनि हौवाजों लांखार जानायनि सन्देह। जोंनि बर' आइजोफोरा बयबो सांग्रां जानानै थानाया मोजां। सानै बर' आइजोआ सासे बांगाल हौवाजों लानानै खारजानायनि सन्देह। मिथिनो मोननाय बादिब्ला गहपुर हालामनि आलुपारा गामिनि सानै हाबा जाखानाय बिजावजालि बिमला बसुमतारी, जनाली बसुमतारी सानैखौबो लानानै खारदों सासे मुस्लिम हौवाया। बे सावगारियाव नुनाय बांगाल हौवाया लानानै खारनायनि सन्देह। बे बांगाल हौवानि गारि नाम्बारा RJ27CM040। उदालगुरि जिल्ला भेरगावनि कालिखलायाव BJPनि सुबुं गौमा। बिटिआरआव BJPखौ गोहोगोरा खालामनो गोख्रों जादों BJPआ। बे सुबुं गौमायाव आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिकाया नुजाथियो। बे हाबाफारियाव नुजाथिनानै मन्त्रि पीयूष हाजरिकाया बुङो दि BTCआव BPFनि सायाव फोथायनाय खोमाबाय। BJPनि बिथाया गोख्रों जाबाय। UPPL आरो BJPआ बिदा फंबाय बादियै दं आरो थाबाय थागोन होनना बिबुंथि खालामो। बे हाबाफारियाव मन्त्रि पीयूष हाजरिकाजों लोगोसे गोबां BJPनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना सान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जखम जायो। हरनि 12 रिंगासो समाव चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय सान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसा गामिनि थागिबि 38 बोसोरनि पसन नार्जारी मुंनि सासे सुबुङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ गोमायो आरो 48 बोसोर बैसोनि साहित्य नार्जारी मुंनि सुबुङा गोब्राब जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैबो हरनि 12 रिंगासो समाव माइ नेनो थांदोंमोन। बेबादि समावनो हाग्रानि मैदेरा फैनानै गाग्लोबो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।